उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 47 बोसोरसालियाव दिनै सेथि हाबाफारि हिसाबै मा फोरमायगोन? उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद दिनै मिरुनि जिथु प्रप'जेल बिथांमोननि खावलायनाय लेखायै दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि थान्दै जख'न्थाइखौ जोङो टंलायाव थानाय नैबे सोलोंथाइ फोथार अर्थात टंला कलेजनि जि मोनसे फोथारावहाय खुंनो थाखाय हाबाफारि जि लाहार फाहार जों खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे जिहेतु जिल्ला आफादनिबो थान्दै जख'न्थाइ जोंहा दङ 51थि थान्दै जख'न्थाइ दा बे हाबाफारिनि जिल्लानि जि 51थि थान्दै जख'न्थाइ बे हाबाफारिनि दिनै नैथि सान होननानै जों बुंनो नांगोन। माखासे स्पर्ट्स लिटारेरि आरो कालचार इभेन्ट्सफोरखौ जों थांनाय 27 तारिख जानुवारियाव जोङो मावफुंनानै लादोंमोन। लोगोसे जिल्ला मावफुं आफादखौबो जों बै सानखालिनो जों लाखानाय जादों। जों नुहुरखादोंमोन जे मिरुनि थान्दै जख'न्थाइआ जिहेतु जोंनियावनो जाबाय, गोबां बेबायदि सम जों जिल्लानि थान्दै जख'न्थाइनि थाखाय होनो हानाय जों नङा। दा बिनि थाखाय फुंबिलिनिफ्राय 3-4 घन्टाखौ जों एसे रिजार्भ दोननानै बाखि हाबाफारिफोरखौ जोङो 27 तारिखआव जोङो खाग्राबारियावनो खुंजोबनाय जादों। दा दिनै नैथि सान होननानै बुंनांगोन उदालगुरि जिल्लानि 51थि थान्दै जख'न्थाइनि बे नैथि सानाव फुंबिलिनि हाबाफारि जोंहा फिरफिला बिरहोनाय एसे सिगांसो जानानै थांबाय। दायो मुंख्लं बिथांमोननि खौ गोसोखांनानै बिबार बावनाय गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिया दा सोलिबाय थादों। बिनि उनावहाय जोङो डेलिगेट जिरायगोन जिल्ला आफादनि जिखिनि समय मोनो प्राय 12टासिम जोङो डेलिगेटआव जों जिरायगोन। दा दिनै नैबे बुब्लियाव जों बेखौनो खावलायगोन जिल्ला आफादनिफ्राय मेइनलि जोङो दिनै फ्राय मिरुनि जि 58थि थान्दै जख'न्थाइ बेखौ फकास खालामनानै खामानि मावबाय थानांनायखाय गोबां माने जिल्लानि जिखिनि मावनो गोनां बेफोरो फ्राय एसे जोंहा थालांदों। दा जायखिजाया जोंनि फकासआ बे 58थि थान्दै जख'न्थाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बेखौ बोरैहाय जों साक्सेस खालामनो हायो बेखौ लानानै जों खामानि मावबाय थानाय जादों। आरो आं दिनै जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 51थि थान्दै जख'न्थाइनि जि फुंबिलिनि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन जे साफ्रोमबो टंला ओनसोलनि उदालगुरि जिल्लानि आरो खाथि खाला थानाय साफ्रोमबो जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 58थि थान्दै जख'न्थाइखौ मोगथां महर होनो थाखाय मोनसे जाफुंसार महर होनो थाखाय बयबो जाहाथे बाहागो लाफैयो। दिनैनिफ्राय जागायगोन, दिनै मोनाबिलियाव जोंहा डेलिगेट जिरायगोन। बेनि उनाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि सावनाय हाबाफारि दङ दिनै। दा बिनि उनाव गाबोनो जोंहा मोनसे बिराद गुरुत्तपुर्ण मोनसे हाबाफारि जोंनि इयुथ्सफोरनि थाखाय, जोंनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे इयुथ कनक्लेभ लाइमोनफोरनि सावराय जथुम, जेराव गोबांथार जोंनि माने गेदेमा सुबुंफ्रा बाहागो लाफैगोन रिसर्स पार्सन हिसाबै। आरो बिथांमोननि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरा फैबाय थानाय समाव बोरै गावनि आथिङाव गसंथानो थाखाय जों मा राहा लामा लानांगोन आरो माखासे मानि कम्पिटिटिभ एग्जामफोराव जोंनि प्रिपेरेसना माबायदि जानांगोन बेफोर गासै बाथ्राफोरखौ सावरायनाय जागोन। दा बेनि थाखाय आं खावलायगोन जाहाथे बे हाबाफारियाव जोंनि लाइमोनफ्रा बियो ड्रप आउटआनो जा, बियो फरायफुबाय थानाय माने जोंनि फरायसायानो जा, साफ्रोमबो जाहाथे बाहागो लाफैयो आरो माबा मोनसे गोदानखौ सोलोङो आरो जुगजों माने गोरोबनानै सोलिलांनायनि माखासे माने सोलोंथाइखौ जाहाथे बे हाबाफारिनि गेजेरजों लायो आं बेखौ खावलायगोन। लोगोसे बेलासियावहाय माने गेट टुगेदार मोनसे हाबाफारि लादों जोंनि आसामाव थानाय मोनफ्रोमबो माने जाथि जनगोष्ठीनि जिखिनि जातीय फरायसा आफाद, जातीय आफाद बिथांमोननि माने जथुमनाय मोनसे हाबाफारि लादों। बिनि गेजेरजों बोरैहाय जोंनि आसामखौ मोनसे गोग्गो मोनसे समाज दानो आवगायनायाव जों बोरैहाय मोनसे परिबेस दानानै जों थांनो हायो बे सावरायनाय जागोन। बिनि उनाव डेलिगेट गाबोनबो जिरायगोन मोनाबिलियाव। जोबथा आरो 7 अक्ट'खालि अपेन सेसन दङ। अपेन सेसननि सिगां 10:30 बाजानिफ्राय
बेनिफ्राय कालचारेल एक्सचेन्जनि हाबाफारि लादों आरो बे जोबनाय लोगो लोगो अपेन सेसन जाय अपेन सेसनाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बा जोंनिफ्राय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ मानबिदाय बिथांखौ आलासि महरै लिंनाय जादों बेवहाय गाहाय आलासि महरै जोंनि मेघालयनि बारग' गभर्नर जोंनि रन्जित शेखर मसाहारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन गतिके बे हाबाफारियाव बयबो रायजो राजाफोरखौ बाहागो लानानै मोगथां महर होनो थाखाय आं खावलायगोन दिनै आरो बयनिबो बाहागो लानायजोंसो जोंनि बे हाबाफारिया साक्सेस जागोन बेनि थाखाय आं बेखौनो खावलायनाय दोनबाय आरो लोगोसे आं नैबेखौ फोरमायनानै दोननो नंगोन जे जिहेतु जों मोनसे डेलिगेट दा जिरायगोन बे डेलिगेटनि गेजेरजों उदालगुरिनि जि अभारअल मोनसे थासारिखौ लानानै जों सावरायगोन आरो बेवहाय माखासे लाइमोनफोरनि फरायसाफोरनि माखासे थांखिफोर लानो गोनां दङ जों बे डेलिगेटआव सावरायलायनानै माखासे थांखिफोराव जों उपनित जानो हागोन आं बेखौ मिजिंथिदों।